बांग्लादेशनि चट्टग्रामनि रायदा चायाति खायै हास्ते त्रिपुरायाव हाबै दलाय हांकरनि लंथ्राय बेलिहाय बुखास्ते रगनि सामनुहाय आमचाय रग तंगै हास्ते हापांनि कतर कतर कुचुक कुचुक थाय रग आचुक थाय रग सेबक खाय तंबायखा किजासक रायदा चायाति खायै बांला हानि फायै हास्तेओ नखुक तांबायै अमरग्न कासुनानै तै पातिमुं रग्न चेरि नायनानि दाहार मुंबाय तिनि दलाय हांकरफा विवेक एचबी तै दलाय एसपी नि हाबानग कायसा डेपुटेशन रेखा रामचंद्रगात विधानसभा आचुक थाइनि एमएलए रंजित देवबर्मा अबनि लगी लगी बतिनि डीएम बाय मालायमानि यागलो कक्मा थुमनाय रबाय कक साना थांगै बतिनि डीएम नो डेपुटेशन जाफारमानि तै आबदि खाय रायदा चायाति खाय हाबै हास्तेओ दालबिदाल कुचुक बेरेम रग चाकरि खाय तंगमा रगनो सेजामानि कक साइकना रेखाते ओ पातिमुं रगनो चेरै नायनानि बागै डीएम नि थानि डेपुटेशन रिमानि ककनो साइकना रेखा पुनि लगी फाइनाय साल रगो हापां खाबा डीएम नि बखाक्ति ख्लायै ओ पातिमुं रगनो चेरै नायजाग्या हिंकै फाइनाय सालो लुगु रगनो तुयै चबा नखरनानि दामरक मुंरेखा रामचंद्रगात विधानसभा आचुक थाइनि एमएलए रंजित देवबर्मा जों तिनि दलाय डिस्ट्रिक्ट नि डीएम तायरर एसपी नि अफिसाव फायै मालायना फायमानि कखुंखा चिनि दलाय डिस्ट्रिक्ट गोबां आमसायो बांलादेश नि बर' रक फायै नक तांगै तंफायमानि सुदु नक सिनि तांलिया ताबु अर फायै बरक चाकरि खाय तंखा अमति हाय 11 जना बरक चाकरि खाय तंनाय इनक्लुडिं खरचा टीसीएस ऑफिसर बतंग एका अबर रिपोर्ट दीर्घ दिनखा एका मो इनक्वारी खायजांगान बागै तहसीलदार रहका इनक्वारी खायका एसडीएम ऑफिसर रिजाखा सब किछु रिजाबमान परबो कोन एक्शन हुंजा एका मो डॉक्यूमेंट्स दलाय डिस्ट्रिक्टनि बररक आनि यागो रिफायका हिंखाका आंगबनो स्टाडी खायका परि नायमानि पराखाय ना मत एक्शन थाननि दरकार जे बांलादेशनि पार्वत्य चट्टग्रामनि बररक और फायै नक टांगै और जत किछु एक डॉक्यूमेंट्स टिख्लायै फेक डॉक्यूमेंट्स टिख्लाय और चाकरि खाय तंखा अमो तंगै मैया ओ हानि बसारक से मैया आबुनि बागैनो तिनि डीएम न साखा म करा एक्शन नांनायनि बागै एबं एसपी ऑफिस तिनि थाखा एसपी करे बिनि सेकेंड को तंगो ऑफिसर तंगो बबे माले लेखा मालाय तिनि बन साखा म तातारे एक्शन नादि जुदि एक्शन थाय का जों मुभमेन्ट थानाय आन्दोलन थानाय अब अखंग तिनि पर परिष्कार साखा एबं जों जत डॉक्यूमेंट्स दंमोन रेफरेंस जों अब जतन रिखा ब बंगनि पारा ब जागाव एबं तामो साकरि खायतन अब डिटेल्स जों तिनि एसपी ताय तिनि कोना अरनि डीएम न रिजाखा जों नासिंगै तंनाय जे बसकां सालो अरनि डीएम एवं एसपी बर बसक एक्शन था आबुनि परन बसकांगो सिनि सबानि बटां सिं थिखायनाय दा अच्छा माने बो जागानि आबो मेंशन त खायमना था ऑन कैमरा जों साइमन अब त नि अ जे दलाय डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो जोबोर सामनुनि एंगलनि विशेष कर सामन बखांनि बरन जे दलाय डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो ता एकाय अब त डॉक्यूमेंट्स नायमा सानाय एकाय अब जों कम्युनिटी नि मुंगो सानानि नायलिया कारण अब के तो अनेक बरक बाय जे कम्युनियल लंगै नाव मुंसाव किंतु अब आंगनसका बांग्लादेशनि पार्वत्य चट्टग्रामनि बर फायनाय बरचिनि एडिसि एलाका हाबै ओ साकिरना खाय तंखा पाबा गावबनि बागैनो बेसिं बलायखेनो तिनि आं खाटुंगो जेसिनि बरमगना जे गीता दे बरमाना लगिमा कातिनि कमति हाय चबावो चिनि बरमगना बासबि कलय चिनि बिशपति संनो ताय अন্য नकर चिनि तपन दे बरमा संनो खबंग माखा एकाय चिनि असित दास तापरे जिपु दे बरमा बर गाहाय बर रक्तिनि लगिरि फेका जों बलायखे खाटुंगो गाय चिनि तिनि सारिगो चिनि कायसा कटरमा रेली तंग सारतिफ्राव आगुलि बंगनाय गाय जों अमननो अ जे इलीगल माइग्रेंट इशू एवं चिनि त्रिपुरा सा एकॉर्ड अपने दाति इमप्लीमेंट खालायनानै बागैनो जों लरायसरि दङ एवं दिल्ली बबेबा गेरानि प्रग्राम सलि दङ गाय जों अबनि बागैनो बुस्तां सालबते बसाबा कतर खायनान बाथाय मासुक दंनाय निन सुइबलाय रिमा बाय डीएम नि रिस्पांस बाहाय लखा बहुत तिनी साका अमने जेता को खायमानि जेता नंगम जों मनायनाय के बर कताल फाय जॉइन खालायफिका अबन जेता रायदाते जेता तंगमनि बाबा याप्रि दिनाय बिसाबा